खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मेथाइ रोजाबगिरि जुबेन गार्गखौ मैयानि सानाव जोबथा बिदाय होनाय जाबाय स्टेट अनारजों लोगोसे गुवाहाटीनि साखाथियाव थानाय सनापुर कामारकुसियाव सानजौफु 12:03 सावनानै जोबथा बिदाय होनाय जाबाय नखरनिफोरजों लोगोसे बाय बाहागिफोर राजखान्थिगिरिफोर सेलिब्रिटिफोर आरो लाख रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जुबेन गार्गखौ अरायनि थाखाय बिदाय होनाय जाबाय मैयानि सानाव अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सनिफ्राय बिबारजों साजायनाय एम्बुलेन्सआव जुबेन गार्गनि गोथै देहाखौ लाबोनाय जादों आरो सनापुराव जोबथा बिदाय होनाय जादों जेराव बिथांनि आंगो मेथाइ मायाबिनि रातिर बुकुट मेथाइखौ रोजाबनानै आरो दामनानै जोबथा बिदाय होनाय जादों जेराव साफ्रोमबो सुबुंनि मेगनावनो मोदैखौ नुनो मोननाय जादों बिसि गरिमा सयखियाबो गाबै गावनि फिसायखौ जोबथा बिदाय होदों लोगोसेनो डिउटियाव थानाय पुलिसफोराबो मेगननि मोदै बोहैनायखौ होबथानो हायाखै आरो जुबेन गार्गखौ जोबथा बिदाय होनाय समावबो लाख सुबुंफोरा फैनानै थुबुर जाफैदों मख'नो गोनांदि 21 सेप्तेम्बराव गुवाहाटीआव जुबेन गार्गखौ बिदाय होनो ओंखारबोनाय लाख सुबुंनि थुबुर जानाया बुहुमावनो रेकर्ड सोरजिदों बिदाय होनाय समाव सुबुं थुबुर जानायफोरनि मादाव बुहुमनि मादावनो 4थि जायगा आवग्रिनो हादों लिम्का बुक अफ रेकर्डआ 4th लार्जेस्ट पाब्लिक फ्यूनारेलनि गनायथि होदों माइकेल जैक्सननि उनाव पप फ्रांसिस बेनि उनाव कुइन एलिजाबेथ II आरो दा जुबेन गार्ग मख'नो गोनांदि जुबेन गार्गआ सासे मेथाइ रोजाबगिरि जानायजों लोगोसे मेथाइ लिरगिरिबोमोन लोगोसे सावथुन दिहुनगिरि फावगिरि आरो गुबुन रावजोंबो मेथाइ रोजाबदोंमोन बिथाङा बेफोरनि अनगायैबो बिथांनि स्टाइल बिथांनि गरिब दुखुथियाफोरजों थाफानानै खामानि मावनाय समाजनि खामानि मावनाय बेफोरखौ आसामनि लाख सुबुंफोरा मोजां मोनोमोन जायनि थाखाय बिथांनि रुंसारि जानायाव आसामनि गासैबो गाबनो गोनां जादों जुबेन गार्गनि गोथै देहाया खामनानै हांगार जाजासिम रोजा रायजो राजाया बिथांजोंनो गसंफादों दंफां लाइफां गाखोनानैब्लाबो बिथांखौ सावनायखौ नायहरदों सुबुंफोरा ओजोंहाय जुबेन गार्गनि बिफायाबो फिसाज्लाखौ जोबथा बिदाय होदों मेगनाव मोदै लानानै आरो बिखायाव थोजासे दावदाब लानानै फिसाज्लाखौ जोबथा बिदाय होदों बे समाव बिफाया गाव हारसिं जानो गोनां जाबाय आरो देहानि थासारियाबो मोजां नङा फिसाज्लाखौ जोबथा बिदाय होनाय समाव बिफानि देहानि थासारिया आरोबाव गाज्रिसिन जादों जायनि थाखाय बिफाखौ एम्बुलेन्सआव दैखांनानै लानानै थांनो गोनां जादों बिटिसि बिसायख'थियाव बेसेबां जौखोन्दो भट होनाय जादों आरो बबे जिल्लायाव बेसेबां जौखोन्दो भट होनाय जादों बेनि रिपर्टआ जोंनिसिम सौफैबाय बिटिसिआव गासै 78.42 जौखोन्दो भट होनाय जादों बेनि मादाव बाक्सा जिल्लायाव 76.29 जौखोन्दो चिरां जिल्लायाव 80.11 जौखोन्दो भट होनाय जादों क'क्राझार जिल्लायाव 82.27 जौखोन्दो भट होनाय जादों तामुलपुराव 75.09 जौखोन्दो भट होनाय जादों आरो अदालगुरियाव 75.17 जौखोन्दो भट होनाय जादों गासै बिटिसिआव 78.42 जौखोन्दो भट होनाय जादों गासै मोन 40 बियाबाव 316 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों आरो 316 बिजाथिफोरनि फिथाइखौ बा रिजाल्टखौ 26 सेप्तेम्बराव मिथिनो मोनगोन मानोना 26 सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिनि भट साननाय जागोन बेनि उनावनो बिटिसिआव सोरनि सोरखार जागोन बेखौ जोङो मिथिनो मोनगोन गमामायैनो बिटिसिआव सोरनि सोरखार जामारगोन बेखौ लानानै गोबां सुबुंफ्रानो गोनो गोथोआव दङ आरो बे गोनो गोथोखौ खारहोनो थाखाय नोंथांमोनहा साननैसोल' नेनो नांसिगोन साननैनि उनावनो बिटिसिआव सोर सोरखार दागोन बियो रोखा जागोन मानोना 26 सेप्तेम्बरावनो बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया जागोन जुबेन गार्गखौ जोबथा बिदाय होनायनि उनाव सासे लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों गहपुरनि सासे लाइमोना हार्ट एटेकजों थैनो गोनां जादों मुङा पार्थ बरकाटकि जुबेन गार्ग थैनायनिफ्रायनो जोबोद दुखुआव दंमोन जेबो जाया लोङालासे दंमोन होननानै फोरमायथिदों गहपुरनि थागिबिबाबो बिथाङा गुवाहाटीआव गारिनि फालांगि खालामनो थायोमोन आरो गुवाहाटीआव थानाय लेखायै लोगोसे जुबेन गार्गखौ जोबोद मोजां मोनो लेखायै जुबेन गार्गनि न'आबो थांलाय फैलाय जायोमोन आरो जुबेन गार्गजोंबो जोबोद खाथि सोमोन्दो दंमोन नाथाय जुबेन गार्गआ थैनायनि उनावनो जोबोद दुखुआव गोग्लैनानै दंमोन पार्थ बरकाटाकि बिथाङा
जायनि थाखाय बिथाङा जुबिन गार्ग थैनायनिफ्रायनो जाया लोङा फास्टिंआव दंमोन होननानै फोरमायथिदों। बिथाङा जुबिन गार्गखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन दि जुबिन गार्गनि मोनफ्रोमबो मेथाइखौ बिथाङा खोनासङोमोन। बेनि अनगायैबो गाव थाग्रा खथानि सिङाव गासैबो जुबिन गार्गनि सावगारिखौ सिथाबजोबनानै लादोंमोन। नाथाय जुबिन गार्ग थैनायखौ सहायनो हायैयाव जिउ खोमानो गोनां जाबाय बिथाङा। ओजोंहाय दुलियाजाननि साहा बागानाव जुबिन गार्गखौ सिबिनाय बावनायाव गिख्रंथाव आरो सोंखारि जाथाव जाथाय। 3 थाखोआव फरायनाय सासे उन्दै हिनजावसाया साननिफ्रायनो गोमानानै दंमोन। नाथाय दुखुनांथाव सोरबा दुथाङा उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनानै नालायाव गारनानै गालांदों। दायनिगिरिखौ हमनो थाखाय रायजो राजाया पुलिसनि सायाव गोख्रोङै नारसिनदों। पुलिसआ डग स्क्वाड लानानै दायनिगिरिखौ हमनो नाजादोंब्लाबो गोजोननाय मोनाखै रायजो राजाफ्रा। पुलिसआ गोसो होनानै खामानि मावाखै होननानै गोख्रोङै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। दायनिगिरिखौ हमनानै जाहाथे गोख्रों साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा। गहपुर, दुलियाजान आरो गुबुन गुबुन जायगानि अनगायैबो गुवाहाटियावबो सिखाव खावनाय आरो गाज्रि खामानिफोर गोबां जादों। सुबुंफोरा मुखुब थानाय आरो दुखुआव थानायखौ खाबु लानानै माखासे गाज्रि गोसोनि मानसि आरो गाज्रि आखुनि मानसिफ्रा गाज्रि खामानि मावदों। बे समाव कलकातायाव गोबां दैबाना जादों। थांनाय माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव कलकातानि दाब दाब जायगायाव गोबां दैबाना जादों। जायनि जाहोनाव गुबुन गुबुन जाथायजों 10 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। 10 मादाव 9 दैबाना जानायनि थाखाय मोब्लिबजों बोगथाबनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासेया गबनानै थैनो गोनां जादों। बोथोर गाज्रि आरो दैबाना जानायनि थाखाय गं 91 फ्लाइटखौबो केन्सेल खालामनो गोनां जादों। लोगोसेनो रेल आरो मेट्र' स्टेशनफोरावबो गोबां गोहोम गोग्लैदों। गोबां ट्रेन खारनायनि समायखौ रिशेड्युल खालामनो गोनां जादों। मंगलबाराव दुर्गा फुजा बेखेवनाय हाबाफारि लानायखौबो सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङा केन्सेल खालामनो गोनां जादों। पेन्डेलफोराव दैजों बुंफबनायनि थाखाय लामा सामा दै जाजोबनायनि थाखायनो दुर्गा फुजानि बेखेवनाय हाबाफारिखौ केन्सेल खालामनो गोनां जादों ममता बेनार्जी बिथाङा। बेबायदिनो कलकातानि दाब दाब जायगायाव दैबानानि थासारि आरो दासिमबो अखा हागासिनो दङ आरो फैबाय थानाय समफोरावबो अखा हाबावगोन होननानै IMD अदेबानि बोथोर बिगियाना फोसावदों। जुबिन गार्गनि थाखाय लाख लाख सुबुंफोरा मानो बोदोर? जुबिन गार्ग थैनायाव उन्दै गेदेर, हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान, धोनि गोरिब, मागिग्रा फाग्ला फाग्लि, मन्त्रि MLA पुलिस अफिसार गासैबो गाबनो गोनां जादों। बेयो जुबिन गार्गनि मेथाइ रोजाबनायनि थाखायल' नङा, जुबिन गार्गनि समाजनि खामानि मावनाय, जुबिन गार्गनि साननाय हनाय, बिथांनि स्टाइल बेफोर गासैबो लाख लाख सुबुंफोरखौ मुहि होदोंमोन। थारैनो जुबिन गार्गआ माबायदि साननाय हनायनि सुबुंमोन, मा मोजां मोनो आरो मा गाज्रि मोनोमोन आरो बिथांनि आखुफोरा माबायदिमोन बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। जुबिन गार्ग बिथाङा गावनो मिडियानि गेजेराव फोरमायथिनाय माखासे खोथाफोरखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बिथाङा बुंथियोमोन दि आंना जेबो धोरोम गैया आरो आंना जेबो हारि गैया। बे खोथाखौ बुङोमोन बिथाङा। राजखान्थिखौ आं मुगैयो मानोना राजखान्थियाव सासेया गुबुन सासेखौ रायो बा सोंखारियो आरो राजखान्थियाव गुबुन गुबुन महर नुयो जायखौ आं बुजिनो मोना होननानै बुंथिदोंमोन जुबिन गार्ग बिथाङा। आंनो टिकेटबो होनो नागिरदोंमोन नाथाय आं बिसायख'थि गेलेया। जुदि आंनो बिबान होयोब्लाबो रायजोनि थाखाय आं बिबानखौ लागोन नाथाय दान बान्थाबो लाया आरो बेफोर दान बान्थाखौ सुबुंफोरनो राननानै होगोन होननानै बुंथिदोंमोन। राजखान्थियाव थायाब्लाबो समाजनि गोबां खामानि मावनो हायो। समाजनि खामानि मावनो थाखाय राजखान्थियाव थानांगौनि गोनांथि गैया। आंबो समाजनि खामानि मावगासिनो दङ आरो थैजासे मावलांगोन होननानैबो बुंथिदोंमोन बिथाङा। बेनि अनगायैबो गावनि जि आखुथायफोर बेफोरनि सायावबो जुबिन गार्गआ फोरमायथिदोंमोन दि आं खोथा खम बुङो, गाव हारसिङैनो गुबुन गुबुन सानबाय थायो। दुखु जायोब्ला दंफांजों रायज्लायो, दंफां लाइफांजों रायज्लायोब्ला गोहो मोनो। बेनिखायनो दंफां गायनो नांगौ, दंफां थायोब्लासो गोलाव समसिम थांनानै थागोन होननानै फोरमायथिदोंमोन। बेनि अनगायैबो समाय होनायनि बेलायावबो मोजां नङा। मोनानि ओंखामखौ फुंनि 4 रिंगायाव जायो, साननि जानाय आदारखौ बेलासिनि 4-5 रिंगायावसो जायो। सोरबा आलासि जानो लेंहरोबा सानथाम उनावसो आं सौहैयो होननानैबो फोरमायथिदोंमोन। बिसि गरिमा सैकियानोबो सासे फिसाया जेरैबायदि समय होनो नांगौमोन बेबायदि आं होनो हायाखै। गरिमाया आंखौ सोलायनो नाजादोंमोन नाथाय आं सोलायोब्ला सिगांनि बायदि जुबिन गार्ग थानाय नङा। मेथाइखौ लानानै आंनि जि बोदोर बे थानाय नङा। आं गोमालांगोन मानोना आं हरनि 2 रिंगायाव हरखाबै माबा मोनसे गोसोखाङोब्ला बेखौनो मेथाइ सुजुयो आरो लोगोफोरनो फन हरनानै शुटिंनि थाखाय लेंहरो आरो लोगो लोगो फुङावनो शुटिंनि थाखाय ओंखारलाङो होननानै फोरमायथिदोंमोन। जायनाखि बलिउडआवबो जुबिन गार्गआ माखासे सुपारहिट मेथाइफोर रोजाबदोंमोन नाथाय बिथाङा मुम्बाइआव अरायनि थाखाय थायाखै। बे बेलायावबो बिथाङा बुंथियोदि मुम्बाइआव दंफां लाइफां गैया बेनिखायनो आं मुम्बाइआव थानो हाया। बेनि अनगायैबो गोबां ट्राफिक जायो।
आसामाव थानानैनो आसामनि सावथुन मुलुगखौ बोखांनानै लाबोनायनि खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथिदोंमोन जुबिन गार्गआ। सम सम जौसाङाव जुबिन गार्गआ रागा जोंनाय, माइक्र'फन खुबैहरनाय बेफोरबायदिखौबो नुनो मोननाय जायोमोन। बे आयदायावबो बिथाङा फोरमायथिदों दि आं बेफोरबायदि खालामनो गोसो जानानै खालामा, नाथाय माखासे सोद्रोम गैयै सुबुंफोर थायो आरो लिमिट क्रस जायो, जायनि थाखाय आं बेफोरबायदि खालामनो गोनां जायो होननानै फोरमायथियो जुबिन गार्गआ। धोनि सुबुंफोरजों थानो बारा मोजां मोना, मानोना बिसोरो बुजिया गरिब सुबुंफोरा जिउआ मा बेखौ मोजाङैनो बुजियो, बेनिखायनो गरिब फाग्ला फाग्लि बेफोरजों थानो आं मोजां मोनो होननानैबो फोरमायथिदोंमोन जुबिन गार्गआ। गमामायैनो धोरोम जाति जेबो बासियालासे लोब लोब सुबुंफ्रा जुबिन गार्ग थैनाय समाव बिथांखौ जोबथा बिदाय होनो फैदोंमोन आरो बिथांखौ सावजासिम रोजा रोजा बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बिथांजोंनो गसंफादोंमोन, जाय बुहुमनि मादावनो जारिमिन सोरजिबाय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949999। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।